आंनि मुसाहारी क्रिएटर यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय आरो भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक, गाज्रि मोनबायबा डिसलाइक, कमेन्ट, शेयर आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। फै बिदिबा भिडिअखौ जागायनोसै। सिगाङाव जों क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामना लाबाय। बेनि उनाव डेस्कटप साइटखौ इनेबल खालामबाय। बेनि उनाव सार्च खालामबाय श्राम ओंखारखायो गावनो। श्राम कार्डआव क्लिक खालामबाय गोजौनि बेबो आपडेटआव क्लिक खालामबाय। आदार लिंक गोनां मबाइल नाम्बारखौ फिलआप खालामबाय बाव। बे केपचाखौ फिलआप खालामबाय। सेन्ड OTP को सबमिट खालामनोसै। सबमिट खालामबाय। बेनि उनाव आधार नाम्बारखौ होदो ओमफ्राय OTP आव क्लिक खालामदो। बै केपचाखौ फिलआप खालामदोलाय। सबमिटआव क्लिक खालामबाय। बेनि उनाव OTP बे आधार लिंक गोनां मबाइल नाम्बाराव OTP थांगोन बियो। OTP को फिलआप खालामबाय। बेनि उनाव बे भेलिडेट नोंनि डिटेल्सआ गासैबो ओंखारजोबबाय फटक नों बेखौ मोजाङै नायफ्रामदो माखौ कारेक्सन खालामनांगौ। बेनि उनाव आपडेट KYC इनफरमेशन आपडेट प्रोफाइलाव। बेनि उनाव आंना कारेक्सना एड्रेसआव नालाय एड्रेसआव सेरबाय, येस सेरबाय। बेनि उनाव आंना नैबे लकेलिटियानो गोरोन्थि जादों। बेयो जोंनि गामिनि नाम 2 नम्बर दावागुरि नं 2 लिरनायाव बेनोमोन आरो कारेक्सना। नोंथांमोना गावबागाव गोरोन्थि जानायखौ सुद्रायना लानो हागोन। कन्टिनिउ। बेक दाना डाउनलड UN कार्ड बेखौ खालामबानो ओंखारबायनो नोंनिया कारेक्सन जाखाबाय बियो। दा डाउनलड खालामनांसिगौ। डाउनलड UN कार्ड डाउनलड खालामदो।